जोबोद दुखु गोनां बे मोनसे सम कर'ना महामारी बे महामारिनि साग्लोबसारनायाव जोंनि बयजोंबो मोजां मोनजाग्रा सासे माने समाज सिबियारि आरो लोगोसे गोदानै तामुलपुर विधानसभा समष्टिनिफ्राय देरहासार जानाय मानाव गेदेर लेहुराम बर'आ जोंनि गेजेरनिफ्राय दिनै गैलिया। बे बाथ्राखौ खोनानानै जोबोद गोसोआव दुखु मोनदों आरो बिथाङा सासे राफोद दैदेनगिरिमोन, राफोद सासे समाज सिबियारिमोन। बिथांनि बे कभिडनि साग्लोबसारनायजों जिउ नागारनाया बा जों बिथांखौ खोमाना लानो गोनां जानाया जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर खहा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे समाव बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव जोङो गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बर' हारिनिफ्राय दासिम लेहुराम बर' बिथां आरो माजेन्द्र नार्जारि बिथां सानै MLA नैबे सप्ता खनसेयावनो जों खोमाना लानो गोनां जाबाय। दा बेखायनो लेहुराम बर' बिथांनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै जाहाथे जायगा मोनथों बेखौ अराय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय इसोरनियाव आर'ज गाबदों। बर' फिसाफ्रा साफ्रोमबो जोङो रैखाथि गोनाङै थांना थानो थाखाय जोङो सांग्रां जानांगोन। जोङो गावबा गावनि जिउनि रैखाथिनि थाखाय जोङो बेबस्था लानांगोन आरो बेखायनो साखोन सिखोन थानाय, ससियेल डिस्टेन्सिंखौ मानिनाय, सरकारनि SOPखौ मानिनाय आरो भेक्सिनखौ लानायनिफ्राय लोगोसेयैनो आखाइ सुनाय, सेनिटाइज खालामनाय बे हाबाफारिफोरखौ बयबो मावनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि दख'रा जिल्लाफ्रा गामि गामि माइकिं एनाउन्स खालामदों जाहाथे रायजो राजाफ्रा बयबो सांग्राङै थायो, सांग्रां जायो। दा दिनैनि बे दुखुनि समाव आं गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै आरो गोसो गोरबोनिफ्राय दुखुजों गोबां खोथा दिनै बुंनो गोनां दं होननानै आं सानाखै। बिथांनि जिउ गोमानायजों बर' हारिया सासे गारजेन गैया बायदि जाबाय आरो बियो जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर खहा। बेखिनिखौनो आं फोरमायबाय। गोजोन्थों।